जोंजों लोगोसे नुजाथिफैनो हानाय हांख्रायजानाय फोरोंगुरु बिथां, दखरा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि लोगोसे बोसोनगिरि आदा बिथां आरो बे फोरोंथाइ मावबादायाव मोसानाय दामनाय देनाय सोलोंना फैनाय अनजालु फंबाय बिनानाव नोंथांमोन, बे हाबाफारिखौ जागायनायनि सिगां जों दोंसे मेथाइ खोनासंग्रोनि। दखरा आफादनि हारिमुनि नेहाथारि फंबाय सनजित बर' बिथांखौ दोंसे मेथाइ खननो थाखाय गुरै खावलायबाय। दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेयाव नुजाथिफैनो हानाय दिनैनि जिथु दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों 12 साननि थाखाय हारिमुआरि मावबादा बे हाबाफारिखौ थिग खालामनाय जादों आरो बे हाबाफारिखौनो दैदेननाय दखरा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां सन्जय बसुमतारी, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मानगोनां आफादगिरि लबराम बर', लोगोसे बे हाबाफारिनि थाखाय जोंजों आलासि महरै बा फोरोंगिरि महरै हांख्रायनानै लाबोजानाय जोंनि साखाथि जिल्लानिनो मानगोनां आदा बिथांमोन, बे जेनेरेसनफोरनो थाखाय जोंनि हारिमु जे जिउनि हारिमु बे हारिमुखौ जोङो फोरोंनानै गालांनाय आरो बिथांमोनानो इयुनाव जिहेतु हारिखौ गेरेमसा महरै दैदेनलांगोन, इयुनाव जिहेतु बिथांमोनानो हारिखौ मुलुगनि दरबाराव सिनायथि होनांगोन, बे मिजिंथिखौनो लाखिनानै दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बोसोरफ्रोमबो जा एसे हायो बेनि गेजेरजों जोंनि दखरानि सिंनि लाइमोनफोरखौ हांख्रायनानै बेयाव फोरोंनाय हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों आरो बेयाव जोंनि हारिनि मोसानायजों लोगोसे जे दामनाय दामजुफोर दङ बे दामजुफोरखौ फोरोंनाय हाबाफारिखौ बेवहाय लाफादेरनाय जादों। दा बेनिखायनो आंनि खावलायनाया बेसो, जिहेतु दखरा आफादनि दिनैनि बे मावबादाखौ लानायनि मोनसे गेदेर थांखि दङ आरो बे थांखिखौ जाफुंसार होगोन नोंथांमोनासो। बेनिखायनो दिनै जाबायदि फैदों आरो इयुनाव जोबनायसिम जिथु 12 साननि थाखाय हाबाफारिखौ लादों, जोबथा सानसिम नोंथांमोना थागोन आरो जिखौ फोरोंगिरि सार बिथाङा नोंथांमोननो फोरोंगोन जाहाथे बेखौ मोजाङै साबना हामनायै सोलोंथाइ लानानै गावनि न'सिम गावनि गामिसिम थांगोन आरो गामियाव थांनानै जाहाथे जायफोर फंबाय बिनानावमोना बावहाय फैनो हायाखै बै फरायसुला फरायसुलि बा फंबाय बिनानावमोनखौबो नोंथांमोना थांनानै जाहाथे गामियाव फोरोंहैनो हायो। अब्लानिया जोङो दखरा आफादनि जिथु थांखि बेखौ जोङो मोगथाङाव जाफुंसारदों बेखौ जोङो साननो हागोन आरो बेखौ जोङो गोजोननाय मोनगोन। दा बेखौ आङो नोंथांमोनखौ गोसोआव लाखिनो थाखाय खावलायबाय आरो जों सम सम नुनो मोनो जे गोबांफ्रा सेथि सानाव फैनायनि उनाव नैथि सानाव फैनो नागिरा, थामथि सानाव फैनो नागिरा, जाहाथे बेबायदि जायाथों आरो हायोब्ला नोंथांमोना जिखिनि गामियाव दंबावो जायफ्रा दिनै फैयाखै, गोबाङानो लाइमोनफ्रा लामानि सकफ्राव जिरायनानै मबाइल गेलेदों जानो हागौ, पाबजि गेलेदों, फ्रि फायार गेलेदों, नङाब्ला जोंहा सिख्लाफ्राबो माने जिहेतु दा एग्जामबो गैला क्लासबो गैथ'वा दा रेस्ट जानानै दङ, बे हिसाबै जाहाथे लोगो नोंथांमोना लिंनानै लाबोयो, फोरमायथियो जे दखरा आफादा बेबादि मोनसे हाबाफारि लादों आरो बे जोंनि जिउनि थाखाय जोबोद मोनसे गोनां आयदा। जेब्लासिम जों थांनानै थागोन दिनैनि जिथु सोलोंथाइ बे सोलोंथाइखौ नोंथांमोननिफ्राय रावबो सेनानै लानो हानाय नङा आरो बे सोलोंथाइखौ नोंथांमोना जुदि गोसो होनानै साबसिनै सोलोंनानै लानो हायोब्ला नोंथांमोना मुलुगनि जायखिजाया हारिमुनि जिथु सायनासालि बे सायनासालियाव गावखौ दिन्थिनो हागोन, गावनि मुंखौ गोजौआव लांनो हागोन आरो बेजोंनो हारियाबो गोजौ दावखोलांबाय थानो हायो। जों बेखौ दिनै मिजिंथिदों। आं बे बारा गोलाव बुंनो सानाखिसै आरो बेखिनि सुंद' बिबुंथिनि गेजेरजोंनो आङो
आंनि बिबुंथिखौ आं फोजोबनानै दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवना होबाय होननानै फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। साबायखर थाबाय। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाबावनो हादों फंबाय निन्जा बर', बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो बिथांखौबो गांसे आर'नाइ बरायदों। आरो हाबाफारियाव बाहागो लाबावनो हानाय दखरा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि लबराम बर', बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरै खावलायबाय, बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायना लानो खावलायदों। साबायखर थाबाय। डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बर'नि हारिमुवारि फोरोंथाइ जा मावबादा, बे मावबादाखौ दिनैनिफ्राय जागायनानै 12 खालारसिम जा 12 साननि जा मावबादा, बे मावबादाखौ बानजायनाय डिमाकुसि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदिसिना बिबानाव थानाय मावथि नोंथांमोन आरो बोसोनगिरि बेखेवगिरि आदा, दा आंखौ फोरोंगुरु हिसाबै हांख्रायना लाबोबाय जेला सम गैथ्रामोन, थेवबो आङो फैनांगौ जाहैबाय हारिनि खाथिराव। दा दिनैनि बे समाव सारा आसामावनो बे बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बेबायदि मावबादाया जागासिनो दं। दा जोंनि बे आसामाव बेसेबां बेबायदि दखरा दं जोंहा हिसाबाव गैया, मोनथिस'आ, नाथाय मोनफ्रोमबो दखरायाव बे हाबाफारिया जागासिनो दं। दा बेबायदि हाबाफारि जानायाव दा जोंफोरबायदि फोरोंगिरिनि जोबोद आंखाल। आंनि मोनथिनायाव नोंथांमोननि दखराया बोसोरफ्रोमबो बेबायदि मावबादाखौ लायो, बा जोंना बेखेवगिरि बिथाङा फोरमायनाय बायदि आं मोनथिना मोनबाय। दा जियानो जा, जों दुलाराय बर' हारिमु आफादनि जाखिनि फोरोंगिरि दंमोन, बे फोरोंगिरिफोरनि गेजेराव आंखौ आरो सासे क'क्राझारनि रहिन्द्रनाथ ब्रह्म आरो राजेन्द्र ब्रह्म, जों साथामखौ गिबियावनो बे कलेजाव फोरोंगिरि महरै थिसनग्रोनाय जायो। जोङो मुलुगसोलोंसालि लेभेलाव गायसननानै बेखौ गोजोर खालामनायनि जा थांखि, बे थांखियैनो फैयै फैयै थांनाय 2018 मायथाइनि 1 नभेम्बर खालनिफ्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गाइडलाइन बायदियै सिलेबास बानायनानै क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव बर'नि बे दामनाय, मोसानाय, मेथाइ रोजाबनाय गासै 4 साबजेक्टखौ मेजर साबजेक्ट हिसाबै गनायथि मोनजायो। अब्लानि समाव जानो हागौ सोमला बसुमतारिया एबसुनि आफादगिरिमोन। बै समावनो बड'फानि जा सिमां बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानाय ट्रेडिसनेल साबजेक्टनि जा पस्ट, बे पस्टफोरा फैफायाखिसै, माने जोङो ड्रप आउट जाना थालांजाबाय। गदै खाफाला दङब्ला बावैनो जानायनि मोनसे सम्भावना दङ जे बे ड्रप आउट पस्टआ जानायनि लामायाव जायोब्ला निस्सय बे कलेजा थांनानै थागोन आरो जोंनि बर'नि जा मोसानाय, दामनाय देनाय बेखौ जोङो फोरोंथाइ महरै, सोलोंथाइ महरै जोङो बयबो सोलोंनायनि खाबुखौ मोननो हागोन। ट्राइबेलफोरनि बेबायदि ट्रेडिसनेल मिउजिकआ माने इउनिभार्सिटि लेभेलाव गनायजायाखै आरोखि। दा जोङो दुगाथाव बा खाफाल गोनां, जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि जा नाजानाय, बे नाजानायाव जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव जों दा बेखौ साबजेक्ट महरै फोरोंनाय आरो फरायनायनि खाबुखौ मोनबाय। हारिमु सिबिसुला हारिमु दैदेनगिरि सार बिथांखौ जों दिनैनि हाबाफारियाव मोननो हादों। आसा खालामो सार बिथांनिफ्राय जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोना माखासे गावनि जिउआव खामानियाव फैनाय बायदि, जिउ राहा दानायाव खामानियाव फैनाय बायदि सोलोंनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। बे समाव जों फोजोबनोसै। सार बिथन बर' बिथां आरो हारिमु फोरोंथाइ मावबादायाव
सोलोंनो फैनाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावजों लोगोसे जोंनि दखरा आफादनि साफ्रोमबो मावथि बिथांमोननिसिम बे समाव आङो बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय साबायखर जासिबाय। आसा खालामो नोंथांमोना साफ्रोमबो जाय बिथांमोना दिनै बाहागो लानो फैदों बे हाबाफारियाव बे मावबादायाव दिनैनिफ्राय जोबजासिम नोंथांमोना सानफ्रोमबो फैगोन बेखौ जों मिजिंथिदों। आरो मानो होनना बुङोब्ला बिदि खाबुखौ मानसिया गले गले मोनबाय थाया। दा बे समाव नोंथांमोननाव सोलोंनो हानाय नोंथांमोनाव सम दङ आरो लोगोसे गोख्रों सासे गुरु दिनै जों मोननो हादों बिथांनिफ्राय माखासे सोलोंथाइखौ नोंथांमोना सोलोंना लानो हागोन। गतिके जों बबे थोंसे आथिंखौ हरगोन? बे आथिं हरग्रोनायनि गिबि हरग्रोनायानो जाबाय आगसि आथिंखौ जोङो हरग्रोनाय जायो। आरोबाव आखाइखौ हरग्रोयोब्ला आगदा आखाइखौ हरग्रोनाय जायो। अर्थात आगसि आथिं आगदा आखाइ जों जुदि बाहायग्रोयोबा जोंनि मोदोमा मा जायो? सानाय जायो। सानाय जानाय जाया? माब्लाबाबो जोङो बिदि समान समान बाहायनाय नङा बा बाहायो एखनबा बबेबा मोसानायफोराव। नाथाय इन जेनेरेलि बुंनो थाङोबा 99%आनो जोङो आगदा आखाइ आगसि आथिं बेबायदि बाहायनाय जायो आरो बेखौ गोसोआव लाखि दे। बिदि हरोब्ला गोरोन्थि जागोन। ओरै एल महराव गायोब्लासो बर'नि आथिं गानाया जाफुंगोन आरो। ओमफ्राय आंखौ एसे फदबना हो होमबासो देमस्रि गानसै। बेनिफ्राय जब बेखौ हर होनना बुंसै। हर आगोलबासो हरनाय बेखौ जब माने गाजब सोदोबनि जब। बेनि उनाव बे जाबाय ग्लां। ग्लां माने हरग्लां बा जोग्लां बे ग्लां। आरोबाव जब। दाना आगदा फारसे हरलाय हर जब आगसिजों ग्लां आरोबाव जब। बेनि उनाव थिंहेब माने आथिं हेब जब आरोबाव थिंहेब जब। बेनि उनाव दिं माने गिदिं सोदोबनिफ्राय दिं खालामो दिं जब। बांद्राय ओरै गोजौआवबो नङा गाहायावबो नङा बे जाबाय थों मोखां। दाना थोंस्ला आगसि फारसे खालाम ओरैजा बेखौ होनना बुङो थोंस्ला। आरोबाव आगदा फारसे थोंस्ला। दाना थोंस्ला मोखां ओरै हर आगसि आखाइया गोजौआव आगसिया गोजौआव औ आगदाया गाहायाव औ उल्था जादों सोरनाबा